हेलो लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो क्लिक खालामना हो जाहाथे आंनि गोदान आपल'ड खालामनाय भिडिअफोरा नोंथांनिसिम सौहैयो आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आं दिनै मसन पिक्चारनि सोमोन्दै खिन्थागोन माने दिदोमै थानाय बड'खौ माबोरै खारथायाव लाबोनो आरो बेखौ आं दिनै भिडिअनि गेजेराव नोंथांमोना दिन्थिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बे एपखौ नांगौब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपशननि सिङाव लिंक होनाय दं बे लिंकआव थांनानै बे एपखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन नोंथांमोनाबो बेबायदि दिदोमै थानाय बड'खौ माने खारथायाव सोलायनानै लानो हागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै आं दा मसन पिक्चाराव क्लिक खालामबाय लोडिं जागासिनो दङ अपेन जाथ'वाखै अपेन जाबाय माने दिदोमै थानाय बड'आ बेबायदि खारगोन आरो बेयाव पिक्चाराव नुनाय बायदि गोदान एड फट' खालामनोसै फट'खौ लाबोदेरसै आङो एड खालामफिनसै आङो क्रिएट पिक्चाराव होनांगोन आरो क्रिएट पिक्चार गोदान पिक्चार लानांगोन सायख'नांगोन आं क्लिक खालामबाय बेयाव बेनिफ्राय नैबेखौ सेरनो नांगोन निउ प्रजेक्ट दं बे प्लास सिम्बल दं बेखौ सेरनो नांगोन क्लिक खालामबाय आं ओमफ्राय बेयाव क्लिक खालामबावनांगोन नै गेलारियाव थांसै आङो गेलारिनिफ्राय बे फट' सायख'नानै लाबोनांगोन आं बे दैखौनो लाबोनोसै दैया दल'रै गैया होमबा दिदोमै दङना बे दैया दैखौ खारथायाव सोलायगोन आरो नोंथांमोनाबो नायनानै लादो बे सानजाबो सिस्टेम दंना बे सेरनो नांगोन आरो क्लिक खालामनानै ओमफ्राय मसनाव सेरनांगोन आरो मसनाव मा खालामनांगोन नों बयखौबो होयोबा बेखौ रिपिटसिनबो होनांगोन आरो ओमफ्राय रिपिटसिनबो बायनाय नायनो हायो रिपिटसिनबो होनांगोन आरो होनानै लाखिनांगौ बोरिखौ बेखायनो बेयाव गोजा गोजा होनांगोन आरो बै बोरिफ्रा दलर थानांगोन ना बेखायनो जिङाव गोजा गोजा होनांगोन आरो आं गोजा गोजासिन होबाय माने बैसोर बोहैफाला आरो दा नै प्ले होनानै नायनो हागोन प्ले होनानै नायनायसै आं नै बोहैबायना लोगोफोर बेबायदि बोहैगोन आरो माने आसरित नङा होमबा बेफोरो दा दिदोमै थानाय फट'आनो नै दैया बोहैबाय दलरै थानायानो बेबायदि खालामनो हागोन आरो नोंथांमोना सेभ खालामनाया नै बै खनायाव खालामनांगोन बेयाव सेरनांगोन आं बेखौ स्टप खालामनोसै नै बेयाव सेरनांगोन आरो खनायाव ओमफ्राय नैबे सेभआव होनांगोन आरो भिडिअ होबाय आं सेभआव होबाय बेयाव सेभ खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम थेंक इउ स' माच